Hi friend, Lima Goyari YouTube channelनिफ्राय बरायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय थांखांबाय होनदों नोंसिनावबो साहाबो हाबखांबाय होनदों जागोजो गाननोनो रोङासै भिडिअ जाबाय आं नों जायाखै जागासिनो मालाय नै गोथावसिन एसे हा नांनायसो ओमफ्राय नै नांबाय ayo खान्थाल लांबाय सासिन दो एसे सासिन फालुखौ नांलाय मोनथाराखै नों फालु अरनोसै हां फिसा खाथाम लाबोनो mana jalan mah जाखादोंहाय आं हाया फालु जायाखै आङो फालु जानांगौ बोलोग्रा जाय खान्थाल बेगर खननानै लाग्रोनोसै नै अबाव दं खान्थाल बेगरालाय एबार बेखौ मोसौनो दोनबावनोसै जाखांबाय एबार नै खादायाव थिखांबाय माबानो मोसौनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।